गिबियाव प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। लोगोसेयै आंनि बे आईबी गस्पेल मिनिस्ट्रीनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै हामलायनाय जासिबाय। लोगोसे आईबी गस्पेल मिनिस्ट्रीयाव दिनै फुंबिलि समाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। दिनैयो गासै बुहुमनिनो ख्रीष्ट सिबियारि बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां, मोनसे गिदिर दिनै सान, जाय सानखौ जोङो रंजायाबालासिनो थानो हाया। मानोना दाख्लै थांनाय शुक्रबार खालि गुड फ्राइडे खालि जोंनि लागै जिशु ख्रीष्टआ थैदोंमोन आरो बिथाङा गावनि थैनायजों, जिशु ख्रीष्टआ गावनि थैनायजों जों साफ्रोमनिबो पापखौ उद्रायदोंमोन। आरो दिनै बिथाङा थैनानैल' थायाखै, जिशु ख्रीष्टआ थैनानैल' थायाखै आरो थैनायनि उनाव दिनैनि बे सानाव, दिनैनि बे रबिबार सानाव सानथामनि उनाव जिशु ख्रीष्टआ सिखांफिनदों। दिनै बे सानखौ रंजायाबालासिनो जों थानो हायाखै, मानोना जोंनि लागैबो जिशु ख्रीष्टआ थैनानै सिखांफिनबाय। थांनाय शुक्रबाराव गुड फ्राइडेमोन, मैया सुनिबार थांबाय, दिनै रबिबार जाबाय। बे दिनैनि बे रबिबार साना जों गासै ख्रिस्टियान माहारिफोरनि मोनसे गिदिर रंजाथाव सान। मानोना दिनैनि बे रबिबार सानाव जेब्ला समाव बै समाव जिशु ख्रीष्टखौ क्रुसाव दोगथाबनायनि उनाव गोथै हाखराव दोनहैदोंमोन, नाथाय बे गोथै हाखराव जिशु ख्रीष्टआ थाबाय थायाखै, जिशु ख्रीष्टआ सिखांफिनदों। जिशु ख्रीष्टआ सिखांफिननानै गावनि चेलाफोरजों लोगो हमज्लायहैफिनदों। बेबायदिनो बियो सिखांफिनदों। दा बियो थैनानैल' थायाखै, बियो सिखांफिनदों आरो बिथाङा गावनि थैनायजों, जिशु ख्रीष्टआ गावनि थैनायजों जों साफ्रोमखौबो बासायदों। बियो थैनायखौ फेजेनदों, थैनायखौ फेजेननानै बियो देरहानायखौ लाबोनो हादों। आरो बे जोंनि आत्मानि थैनाया बिनि थैनायजों फेजेन जाफादों। मानोना जोङो बिनि थैनायजोंनो जोङो आत्मानि बासाय जानायखौ जोङो मोननो हादों। दा मोदोमा जोंहा देहाया थैयो आरो थैनायनि उनाव जोंहा आत्मा दङमोन। बे आत्माया नोरगआव थांनो गोनां दंमोन, नाथाय जिशु ख्रीष्टआ गाव बुलि होफैदों बे संसाराव। जों मानसि माहारिखौ अनखांनानै, जोंखौ बियो अननानै बे संसाराव गावनो बुलि होनानै, गावनि थै फसरनानै जोंफोरनि पापखौ, जों गासै मानसि माहारिनि पापखौ बियो उद्धार खालामफैदों। आरो बिनि उद्धारजोंनो, बिनि थैनायजोंनो जों मानसि माहारिया गोदानै जोङो आत्मानि थैनायनिफ्राय जोङो बासायजानायखौ मोननो हादों। दा बियो गाव थैनानै सासे इसोरखाय बियो गाव थैनानैनो बियो थाबाय थायाखै आरो बियो सानथामनि उनाव सिखांफिनदों। सानथामनि उनाव सिखांफिननानै बियो गावनि चेलाफोरखौ लोगो हमदों। चेलाफ्राबो बिखौ फोथायाखैमोन, नाथाय उनाव जेब्ला लोगो हमनानै बिजों रायज्लायफिनदों, अब्ला चेलाफ्रा बिखौ फोथायनो गोनां जादों आरो गासै मानसिफ्रा बिखौ फोथायनो गोनां जादों। दिनै बिनि सिखांफिननायजों थैनाया जेनदों। मानोना थैदोंमोन, नाथाय थैनानै थायाखै, सिखांफिनदों, थैनाया जेनदों। बेबायदिनो जों गासै ख्रिस्ट माहारिफ्रा, जायफ्रा जिशु ख्रीष्टखौ फोथायो, बिथांमोना आत्मानि थैनायनिफ्राय दिनै गनायनि राहा लामाखौ मोनबाय। नाथाय बियो थैनानै सिखांफिनामोनब्ला जोङो गनायनि राहा लामाखौ मोननाय नङामोन। नाथाय जिशु ख्रीष्टआ सासे इसोर मारखाय बियो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय। थैनायनिफ्राय सिखांफिननानै जोंनो आरो आत्मानि थैनायनिफ्राय बासायजानायखौ बियो होबाय। दा बिनि थाखाय दिनैनि बे गोथार साना, रबिबार साना, जों गासै बुहुमनि ख्रिस्ट माहारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर सान, रंजाथाव सान। बेनिखायनो दिनैनि दिनाव गोबां जायगायाव रंजागोन। जोंबो दिनै बे समाव प्रभु जिशु ख्रीष्टनियाव जोङो जै होगोन, जोङो रंजागोन, जोङो खुसि। दिनैनि बे जिशु ख्रीष्टनि देरहानाय सान आरो लोगोसे जों ख्रिस्ट सिबियारिफोरनि देरहानाय सानाव जोङो जिशु ख्रीष्टजों जोङो बे समाव जै होनो नागिरदों। मानोना जोङो देरहानायखाय जोङो जै होनो नागिरदों। जिशु ख्रीष्टआ देरहाबाय, जिशु ख्रीष्टजों लोगोसे जोंबो देरहाफाबाय, बेनिखायनो जोङो जै होगोन। जै जिशु ख्रीष्टनि जै, जिशु ख्रीष्टआ सिखांफिननायनि जै, जिशु ख्रीष्टआ थैनायखौ फेजेननायनि जै, जै जिशु ख्रीष्टनि जै, थैनाया जिशु ख्रीष्टजों जेननायनि जै, जिशु ख्रीष्टआ देरहानायनि जै, जोंबो जिशु ख्रीष्टजों देरहाफानायनि जै, जै जिशु ख्रीष्टआ सिखांफिननायनि जै, जै जिशु ख्रीष्टआ देरहानायनि जै,
जिसु ख्रिस्ट'जों जोंबो देरहाफानायनि जय जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय सिखांफिननायनि जय जिसु ख्रिस्ट' थैनायनिफ्राय सिखांफिननायनि जय जिसु ख्रिस्ट'आ गावनि देरहानायजों जोंखौ बोखांनायनि जय जिसु ख्रिस्ट'आ गावनि देरहानायजों जोंखौ बोखांनायनि जय जय जिसु ख्रिस्ट'नि जय जय जिसु ख्रिस्ट'नि जय जय जिसु ख्रिस्ट'नि जय बे समाव जोङो बे फुंबिलिनि फोरबोखौ बाख्नायनाय आरो फोरबोनियाव जों जै होनायखौ दोनथ'नो नागिरदों। बेनिखायनो जोबनायाव गासैनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै खुलुमनाय अननाय सिबिनाय गासैखौबो नोंथांमोननिसिम जासिहरफिननानै दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। आमेन। खुलुमबाय।